खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 एप्रिल शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे गोरोन्थि खोथा बुंफ्लांना गोबां गिखांबाय थानो हागौ। साना जेथो गोनां जागोन। वृष राशि। न'खराव बयजोंबो अनलायना थानो हागोन। सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। मोजां सान जागोन। मिथुन राशि। माबा मोनसे मोननो हास्थायनानै मोनफुङैयाव गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनबाय थागोन। गाज्रि सान। कर्कट राशि। माबा मोनसे जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा मोननो हागौ। नोंथांनि आयुआ बारायगोन। मोजां सान जागोन। सिंह राशि। न'खराव गोजोन सान्थिनि थाखाय गिदिर फुजा होनांनो हागौ। गोसोखौ सान्थि मोनगोन। कन्या राशि। माबा मोनसे दाय मावना जेंनायाव गोग्लैनो हागौ। सानै हयै हाबा मावनाया गाहाम जागोन। तुला राशि। आखायाव रांखावरि गैयिनि थाखायनो गोबां दुखु दाहा जानांनो हागौ। गाज्रि सान जागोन। वृश्चिक राशि। लोगोजों सोमोन्दोआ गोरा जानो हागौ। अनलायनाया बांगोन। मोजां सान जागोन। धनु राशि। थांखिया जाफुंसार जागोन। गोसोखौ सान्थि मोनगोन। मोजां सान जागोन। मकर राशि। सांग्रां जाना थानाया मोजां। सुथुरा बांनो हागौ। गाज्रि सान। कुम्भ राशि। नोंथांनि जौगानायानो बयनिबो नोजोराव गोग्लैनो हागौ। सुथुरा नोंथांखौ नायनो हाया जागोन। मीन राशि। माबा मोनसे हाबा मावनो थांखि लानायाव बयनिबो थुलुंगानाय मोनगोन। गोजौ फारसे जौगानो हागोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसएपी पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, एमडीएफ जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।